थाबाय बिथांनिसिम। गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे जोंनि जयनिं हाबाफारिखौ फोसावनो लानाय मानाव गेदेर बड'लेण्ड खौरांगिरि बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरग्रोबाय। दा जोंनि दिनैनि बे फोसावनायनि थांखियानो जाबाय, गुबै थांखियानो जाहैबाय जोङो आप टु सरलपारा प्राइमारि बिपिएफनिफ्राय आरम्भ लानानै बिसमुरि प्राइमारि, हल्टुगाव प्राइमारि बिपिएफ, कालुगाव सुबाइझार प्राइमारि बिपिएफ आरो देबरगाव प्राइमारि बिपिएफ निफ्राय गासै जोङो 46 जन माने जोङो वार्कारफोरखौ लानानै जोङो दिनै दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ दैदेननाय मानाव गेदेर चिफ सार बिथांनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जोङो इउपिपिएलआव बिपिएफनिफ्राय जोङो जइन जाफैबाय। आरो जोङो आसा खालामो फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएलआवनो गासैबो जोङो स्ट्रंलि जगदान खालामनानै जोङो हाबाफारिखौ मावलांगोन आरो जाफुंसार देरहासार खालामहोगोन जोंनि बे देबरगाव समस्तिखौ। लोगोसे आं बेखौनो खावलायनो सानदों जोंनि गासैबो कर्मकर्ता बिथांमोनखौ जाहाथे बयबो खौसेथियै गोसो मोदोम जिउ होनानै दिनैनिफ्रायनो जोङो माने स्ट्रंलि जोङो बाहागो लानानै जोङो मावलांनो थाखाय थांखि लानाय जाबाय। आरो जाहाथे सरकारा जाहाथे रायजो राजानि अभाब अभियोग जौगाखां हाबाफारिफोरखौ जाहाथे मोजाङै मोजां मावफुंलांनानै होयो, बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। आसा फारिनायजों लोगोसे आं एसेखिनिखौनो बुंनानै फोजोब रोखायै बुंनो हायो बिथांनि समस्तियाव निफ्राय जों फैदों, देबरगाव समस्तिनिफ्राय। दा बिथांमोनहा सिस्टेमेटिक जौगाखां हाबाफारिखौ दिनै रायजो राजानि मोजां रोखोम मावफुंनानै होयैनि थाखाय जोङो दुखु मोननानै जोङो फैनाय जादों। एसेनोसै। फैबावनो गोनां दं नामा? फैबावनो गोनाङा गोबां दङ। दा माखासे गोबां फैबावनो गोनां दं, जों बेखौ सेकेन्ड स्टेप जोङो थांखि लानाय जादों। दिनै जोङो टटेल 46 जन बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जइन जाबाय। जोंनि जइन जानायनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि हालामाव, जोंनि देबरगाव समस्तियाव गोजोन आरो खौसेथि आरो लोगोसे जौगाथाय हाबाखौ मावलांनो थांखि लानानै प्रमद सारनि दैदेननाय सरकार इउपिपिएलजों सापर्ट होनो जों फैनाय जाबाय। जौगाथायनि खामानिफोरखौ मोनफुंनो हायाखै नामा देबरगाव? गैया। बिथांमोना जेन'बा 17 बोसोर सरकार सालायदोंबाबो देबरगाव समस्तिनि गेजेरावनो माखासेखौ मावफुंदों, खिन्थु जोंनि साहा ओनसोलखौ बिसोरो नेग्लेक्टेड एरिया हिसाबै गोदोनिफ्रायनो खालामबोदों। दिनैसिमबो अबेबा जायगायाव अन्थाइ थरसे बाला थरसे गोग्लैयो बहुद जायगा दङ। बेफोरखौनो जोङो नोजोर होनानै बिथांजों जानाय नंला साननानै जोङो दिनै बयबो खौसे जानानै सोलायनाय लाबोनो थाखाय बे थांखिखौ लानाय जाबाय। मोनबेसेसो प्राइमारिनिफ्राय जइन जादों? मथा मथि जोङो बेयाव मोनबा प्राइमारि दङ। मा बिबानाव दं? आङो हल्टुगाव प्राइमारिनि जेनेरेल सेक्रेटारि। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट।
नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।